दुखुगना दाहागना बोरो हारिनि जिउनि जारिमिना बोरो हारिनि जिउनि जारिमिना थांखिया नङामोन जोंनि बिटिआरनि थांखिया नङामोन जोंनि बिटिआरनि उदां उदां बड'लेण्ड सोरजिनायनिसोमोन ससेयावनो थगाय जाबाय रांनि थफ्लायावनो रांनि थफ्लायावनो सोरथो फुगारबावगोन बर' बिमानि दुखुनि मोदैखौ दुखु गोनां दाहा गोनां बर' हारिनि जिउनि जारिमिना बर' हारिनि जिउनि जारिमिना
미쿵정 해, 미쿵정! 들래? Sir, Maloti. Nizam. Şiştin. Nator. Ne karnı yapıyorsun? Vay milleti. Ha? Hadi emin ha. Ha, silo. Sure fैदों सोर खेंखायलायना फैदों माथो बेलाय kau udah berekam tu. Sini video lagi macam macam. Video lain. Ayah. Mana lagi? Sini mas. Lungkap. Ah. Sini mana kau nak? Yes. Fit. Hei. Pat. Lari. Lagau. Go,
गेलेमाय मोन गोजौ आं सामफ्राय मानि क्रुलिं बिदि बिदि बादाव नै हानां बाय बिदि फोरोंनो रुट बोले मा क्रुलिं जादों बिलाय दं मा हादर जाखो ना मारि इनबा बिदि सिगां मोनलाय हा मा सिगां मोनलाय सिगां हा Bom lade raja, bom lade. Beri jakel.
Oh, लगा ओए स्पीड Güzel Nizam. Oke.